दिपेन बर' सारा प्रमद बर'निख्रुइबो बांसिन राजनितिकआव हाबब्रेनाय मानसि बिथाङा इनडाइरेक्ट बिजेपिबो नङा होमबा बिजेपिनि भट होग्राया भट बिना होग्रा दिपेन नङा होमबा बर' सारा प्रमद बर'जों थाफानाय समावनो जेनखानाय दाखालि बिटिसिआव जेनाखै होमबा दिपेन बर' सारा प्रमद बर'निख्रुइबो बांसिन राजनितिकआव हाबब्रेनाय मानसि मिथिबाय प्रमद बर'आ जेसेबां राजनितिकगिरि दिपेन बर'आ बिनिख्रुइ राजनितिक डाबल कारन बिथाङा इनडाइरेक्ट बिजेपिबो नङा होमबा बिजेपिनि भट होग्राया भट बिना होग्रा दिपेन नङा होमबा नोङो माबायाथ' इउपिपिएल' प्रमद बर'आ खिन्थु दिपेन बर'आ बिजेपिबो टाइपनि ना बिजेपिनो भट होआखै भट बिनो होआखै होमबा बिजेपिबो इउपिपिएलबो डाबल अब्लाबोथ' बे जेनदों नङा होमबा बिजेपिनो भट बिनो होग्राया माने नों बिजेपि मिथिबाय राजनितिनि मानसिया बिनो हायो खिन्थु बे छात्र संगठननि समावनो बियो बिजेपिखा दा नों इउपिपिएल हायोबा इउपिपिएलथ' नों जिर'खा गभर्नमेन्ट गैयै समावनो जों देरहादों दिपेन बर' सार बिथाङा जेननायखौ गावनि मेगनजोंनो नुगोन छात्र संगठनाव थानाय समाव रायजोखौ माबायदि थगायदोंमोन मानि थाखाय थगायदोंमोन बिनि फिथाइखौ दिपेन बर' सारा मोनगोन गासैबो छात्र संगठननि दैदेनगिरिफोरा गाज्रि नङा नाथाय बिथांमोना दुइटालिया गाद्दारि दुगा मिथिबा सबदां मिथिबाय बिराद गोरों सानो बिराद खोथा बुङो खिन्थु सबदां दुगामारा थगायसुला रायजोखौ थगायनायनि फिनखौ मोनबाय दा बिटिसिआव नङा होमबा रायजोखौ मिसुलिया बुंनानै थगायनायनि एन्सारखौ मोनबाय दा 28टा जों देरहाबाय कौटि कौटि थाखा फैसा गारनानैबो नोङो 7टाल' देरहाबाय एबारावथ' नोङो जिर' जाबाय बिथांमोना माने बिथांमोननि सिनस्रिफोरखौ सेख्रमजोबनानै सेफायजोबनानै 7टाल' दोनदों नंबाय बे 7टानिफ्रायबो आरो मोनब्रैसो सिनस्रिया बायनो बारा गैला मोनथामल'सो थालांगोन सेख्रबजोब्बाय दा बेनिखायनो रायजोनि थगायनायनि फिनखौ दिपेन बर' सार आरो प्रमद बर' सारा मोननो थांगासिनो दं थेंक इउ